दिनै बर'नि थार्ड एकर्ड होननानै बुंनांगोन आरो बेनि गेजेरजोंनो बर'नि जे गांनाय उखैनायजों लोगोसे बर'नि जे थामोनथा बर'नि हारिमुखौ रैखाथि होनाय सारा आसामावनो बेजों जों मोनगोन होननानै जों सानदों। अबसय जों आलदा हादोरजों बिदोंमोन, नाथाय दिनैनि टाइम एन्ड सिटुएसनाव स्टेटहुडखौ जों मोननाय जायाखिसै। नाथाय जों बेखौनो जों बुंनांगोन, इट इज अ स्टेप बाय स्टेप प्रसेस आरो थाबैनो बे एकर्डनि गेजेरजों जों बर' हारिखौ दालांनानै जों मोनसे फाउन्डेसन लेआउट खालामनानै अत्यन्त भबिष्यआव जों जे आलदा हादोरखौ जोङो भारतनि संबिजितनि आन्दाराव मोननो हागोन, बेखौनो जोङो हास्थायनानै दिनैनि एकर्डखौ बिखेखकरि जे मोनदाम संगठन मोनब्रै जे आन्डारग्राउन्ड अर्गानाइजेसन एनडिएबिनि जे मोनब्रै फेक्सन जाना थाबाय आरो लोगोसे फरायसा आफाद आरो लोगोसे दिनै थानाय जइन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनि एन्डर्समेन्टआव आरो इउपिपिएलनि एन्डर्समेन्टआव इउपिपिअनि एन्डर्समेन्टआव दिनै एकर्डआ उइथिन दि प्रपज बर'लेण्ड बिटिआर मुङेरे आरो लोगोसे आउट अफ प्रपज बर'लेण्ड बिएसि बड' अट'नमास काउन्सिल मुखे दिनै एकर्डखौ माने खालामनानै भारत सरकारा होनाय जाहैबाय बर'फोरनि थाखाय। एरियाखौथ' गहपुरसिम माने डाइरेक्टलि मेनसन जायाखैबाबो कमिसननि अन्तर्गत बेखौ तदन्त खालामहोनानै बिखेखकरि इनक्लुडिं एन्ड एक्सक्लुडिं एरिया जागोन आरो इस्टार्न पार्ट अफ दि बिटिएडि बेखौ गहपुरसिम बोना लांनाय जादों। बेखौ नायगिदिंनो थाखाय तदारक कमिटिया 6 मासनि अन्तर्गतआव बिथांमोना प्रतिवेदनखौ होगोन आरो मेम्बार हिसाबै एबसुनिफ्राय आरो एनडिएबिनि संगठननिफ्राय थागोन आरो 6 मासनि अन्तर्गतआव बिथांमोना जुदि प्रतिवेदनखौ होनानै बिखेखकरि ट्राइबेल एरिया, ये ट्राइबेल शब्दखौ इउज खालामनाय जादों, ये ट्राइबेल डमिनेटेड एरियाखौ लानानै बेखौ सोनाय जाहैगोन होननानै जोङो माने एकर्डआव मोननो हादों आरो।